मोनसेबो एकर्डा भेलुलेस नङा। हाग्रामा महिलारिनि थाखाय बिथाङा पावाराव थायाबा गासैबो भेलुलेस जायो। बिथाङा पावाराव थायोबा गासैबो भेलु गोनां जायो। दा बिटिआर एकर्डल' नङा, बिएससि आबो भेलुलेस नङा, बिटिसि आबो भेलुलेस नङा, बिटिआर आबो भेलुलेस नङा। सोरबा जुदि बर' राइटारा खन्थाइ बिजाब गांसे बरनदो बेबो भेलुलेस नङा, बेयो जोबोद गोनां। सोरबा जुदि जोंनि सासे फंबाया बा बिदाया रायथाइ मोनसे लिरदों बेबो भेलु गोनां। सोरबा जुदि हारिनि थाखाय अन्थाइ थसे थिखांनानै जुदि लामायाव होदों बेबो भेलु गोनां। दा नंखायनो बेफोरनि भेलुखौ हाग्रामा महिलारिया मिथिनाय नङा। गोसो गैयाबाथ' रायलायनायाव थांनाय नङामोन। माने जि माहारि आफादफ्रा हांख्रायदों बेवहाय जों थांदों, जों खोथा बुंदों, जोंनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायदों, जोंनि हान्जानि बाथ्राफोरखौ फोरमायदों आरो जोबोद पजिटिभलिनो जों बाथ्राफोरखौ बुंबोदों आरो जोङो गोसो गोरबोनिफ्रायनो हास्थायो। दा बिथाङा जेखौ असमियाव साले बेरे कुब' होनना बुङो, ओरै बुंलाय बुंनानै टाइमखौ पास खालामनो नागिरदो। कारना बेलेग, बिथाङा राजखान्थि खालामनायनि आन्दोआव बिथांनि आथिङा बहाबा हाब्रनानै दङ, बिथांनि खर'आ बहाबा हाबनानै दङ। दिनै बिथांखौ नायोबा नुगोन जे बिथाङा जेसेबां जि बुंनानै थगायनो नागिरा मानो बिथांनि मोखाङाव रोखा रोखा बेरखाङो जे बिथांनि आथिङा बहाबा हाब्रना दङ आरो बिथांनि खर'आ बहाबा हाब्रना दङ। ओंखायनो दिनै हारसा खौरांगिरिफ्रा सोंदों जे हाग्रामा महिलारिया सोरखौबा सोंखारियो, सोरखौबा सोंखारिनो होयोबा एबा सोङोबा बिदि बाथ्रा सिरि सिरि थायो होननानै। दा नंखायनो बियो दिनै माबा मोनसे गिदिर षड़यन्त्र एबा माबा मोनसे गिदिर माखासे पलिसिनि गेजेराव बियो हाबनानै दङ, जियानोखि बर' हारिनि इयुननि थाखाय मोजां नङाबो जानो हानाय। नोंथाङा लास्ट डेभेलपमेन्टआव गोबां खृष्टान हिन्दु गासैखौ समान नोजोरजों मावलांबाय थानायखौ जों नुनो मोनदों बे समाव ससियेल मिडियाआवहाय। बे बावैसो जेनेबा दिनै ब्रह्मनि मन्दिर बेखेवबाय आरो बे आगोल बावैसो खृष्टानफोरनि माखासे गेस्ट हाउसफोरखौ बेखेवनाय। बेनि बेलायाव मा बुंनो सानदों नोंथाङा? बर' हारिया धोरोमखौ लानानै गावस्रा नङा गोदो गोदायनिफ्रायनो। नंगौ जोंनि मानसिया गुबुन गुबुन धोरोमाव दङ, नाथाय हारिया मोनसे। दा बे हिसाबै बर' हारिया धोरोमजों मालाबाबो गावस्रानाय नङा। हारिनि नांनाय समाव जेब्लानो सोमावसारदों, दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारदों, बेवहाय खृष्टानाबो फैदों, बाथौआबो बयबो ब्रह्मबो फैदों, एनडिबिआ सोमावसारदों बयबो फैदों, बिएलटिआ सोमावसारदों बयबो फैदों। जेब्लायनो नांगौ जादों राजा लामायाव रेल लामायाव बयबो फैदों, बहाबा मेल मिटिं खुंदों बयबो फैदों। दा दिनैसिम जोंनि हारिनि मानसिफ्रा खौसे। दा नंखायनो जोंनि सरकारा जोङो बाथौखौबो नायदों, ब्रह्मखौबो नायदों, गुदि बाथौखौबो नायदों, खृष्टानखौबो नायदों, जोंनि जि दोङो गासैबो धोरोमखौनो जों नायदों जे धोरोमनि गेजेरजों जाहाथे जोङो एसे सोदांनानै इयुन जोलैखौ जों गोग्गो लामाजों दैदेनलांनो हायो। नंखायनो धोरोम आफादफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो मदद होदों। जाय मानसिया राजखान्थिनि ससमा गानना दोङो, नोंथाङा जेसां मोजां खामानि मावबाबो जेसां मोजां बाथ्रा बुंबाबो बेखौ राजखान्थियानो लागोन। खिन्थु भिजन डकुमेन्टआ फैबाय थानाय 50-100 बोसोराव बिनि फिननायखौ आं नङा भिजन डकुमेन्टआनो होलांबाय थागोन। मानोना उदांस्रिनिफ्राय दासिम बै हारि हारिसाफोरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बेबायदि भिजन डकुमेन्ट रावबो बानायाखैमोन। दा बेखौ मावनो रोङैनि थाखाय लाजिनानै बिथांमोना बायदिसिना गाब फुनदों। मानोना बेबायदि साननाया बिथांमोननियाव मालाबाबो फैनाय नङा। मोनसेबो एकर्डा भेलुलेस नङा। हाग्रामा महिलारिनि थाखाय बिथाङा पावाराव थायाबा गासैबो भेलुलेस जायो। बिथाङा पावाराव थायोबा गासैबो भेलु गोनां जायो। दा बिटिआर एकर्डल' नङा, बिएससि आबो भेलुलेस नङा, बिटिसि आबो भेलुलेस नङा, बिटिआर आबो भेलुलेस नङा। सोरबा जुदि बर' राइटारा खन्थाइ बिजाब गांसे बरनदो बेबो भेलुलेस नङा, बेयो जोबोद गोनां। सोरबा जुदि जोंनि सासे फंबाया बा बिदाया रायथाइ मोनसे लिरदों बेबो भेलु गोनां। सोरबा जुदि हारिनि थाखाय अन्थाइ थसे थिखांनानै जुदि लामायाव होदों बेबो भेलु गोनां। दा नंखायनो बेफोरनि भेलुखौ हाग्रामा महिलारिया मिथिनाय नङा। बिथाङा बेफोरखौ मिथिनो थाखाय आरोबाव स्टाडि खालामनांगोन, आरोबाव नाजानांगोन बुजिनो थाखाय। दिनै हारिनि थाखाय जाय खामानि मावदों, एकर्डआथ' बिराद गिदिर बाथ्रा। जुदि सोरबा हारिनि थाखाय हाग्रा दोंसे फुदोंबा बेबो हारिनि थाखाय इम्परटेन्ट। दा बेखौ बिथाङा मालाबाबो बुजिनाय नङा। हारिनि थाखाय सोरबा जुदि हाद्रि बाला मोनसे थिखांनानै बहाबा मन्दिर लुनायाव न' लुनायाव होदोंबा बेबो भेलु गोनां। दा बेफोर बाथ्राखौ बुजिनो थाखाय हाग्रामा महिलारिया जे ससियेल एक्टिभिजमनि कचिंखौ लानांगोन, अब्लासो मिथिगोन। नैबे समा जिहेतु अलखद राजखान्थि बेलायावहाय जों एलायन्स होननानै नाजावगोन नामा? बेखौ माहारि आफादफ्रा थिग खालामगासिनो दङ आरो बिथाङा गोसो दोङोबा माहारि आफादजों जिरायथों, गाबोननो जिरायनानै बुंथों। मानोना मोनसेल'थ' नङा, थुनलाइ आफाद, फरायसा आफाद, हारिमु आफाद, गोबां आफादफोर दङ बेवहाय। गाबोननो जिरायना रायलाय लामा मोनसे ओंखारगोन।
खिन्थु बिथाङाथ' जोंखौसो बुंदों जे गिनानै मानानै UPPLआ लोगो जानो नागिरदों मानो नागिरदों गिबाथ' जों सिगांनि गिगोमोन जि समाव बिथांमोना सिगियोमोन जोंखौ नङा होमबा जोंनि गारिखौ अन्थाइजों देख्रुबबाय होसोबाय गोबांखौ बुबाय माबाबाय दा बै समावनो गिगोमोन जोङो दाथ' गिनांगौ मा दङ नैबे समाथ' जोंनिसो जोंनि सरकार आरो जोंनो सरकार दाफिनगोन बेवहायथ' जोंहा जेबो गिनांगौ गैया थेंक इउ